लोगोफोर सिख्लाफ्रा जारौमोना स्कुल स्कुलनियाव आरोना। नै बिथांमोना बेसेबां बेसेबां क्लास मोनखो हा? सिक्स। नोंहालाय? सेभेन। अबाव हाबो? माख्रा, माख्रायाव मोसायो नामा? माख्रायाव हो मोसायो दा नामा? मोसायो खोमा ने? मोसानो मोजां जायो, मोजां मोजां थाखाय सिख्लाफ्रा मोसानायाव। मा मा नाम होनदोंब्रा? बावलांबायसो। मा नाम मोनलाय? संगिता दैमारि। नोंना? दुब्रि होनो ददेरे, ददेरे। बेनाव मा होनदोंमोनलाय? बावफिनबायसो आं। संगिता, संगिता, संगिता। नै बेखौ नानि ओमफ्राय नै जोंबायदि दामग्रा जायोबा माबायदि गोरलै गोरलै सिख्लाफोर नुयो आरोना। नै आरो उन्दै उन्दैफोर दंबावो। नै जारौना गामिनि मानसिफोर दंफैलाबायो आरोना लोगोफोर। नै नायग्रा बिथांमोना बैथिंबो दङ। ओरै ओरै नै खाम बोगासिनो दं जोंहा खाम।